गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै सावरायगोन दुरान्ड कापनि सोमोन्दै फंनैसो। बेनिफ्राय नोंथांमोना ससियेल मिडियायाव सासे गिदिर मानसिनि भिडिअ भाइरेल जानाय गासैबो नुखाजोब्बाय खोमा। बे भिडिअखौ नुनानै आंनिफ्राय बुंनांगौ जेबो थायासै आरो आं बेखौनो बुंगोन गोरोन्थिया बयनियाबो जाखायो सार आरो सारमोन। बेफोरबायदि प्रग्रामखौ नोंसोरो निउ दिल्लीफ्राव इउटुबाव टिभियाव गोबां नुबाय खोमा। 15 आगस्ट 26 जानुवारि बैफोरबायदि गिदिर गिदिर प्रग्रामा माबायदि जायो, गिदिर गिदिर मानसिफोरनिया गोरोन्थि जायै बायदि माबायदि खालामनाय जायो, बे भिडिअनि जोबनायाव आं नोंसोरनो फंनैसो बाथ्रा खोन्थानो थांगासिनो दङ। दा दुरान्ड काप आं 2012 आवनो निउ दिल्लीयाव नायनाय गोसोआव दङ। एयारफर्सजों मुम्बाइ क्लाबजों पेनाल्टियाव मुम्बाइ क्लाबा देरहानाय फाइनाल गेम। बेनिफ्राय बे बोसोराव गुवाहाटीयावबो दं 4 आगस्टनिफ्राय। बेनिफ्राय शिलंआव जानो गोनांमोन, शिलंनिया केन्सेल जादों। बेनिफ्राय जोंनि बिटिसि बिटिआरआ बे गेमखौ लानानै थांदों, जोबोर मोजांनि बाथ्रा। आरो बेवहाय जोंनि बड'लेण्ड टीमबो दंबयो। जोंनि रायजो राजाफोराबो बे खेलाखौ जोंनि जायगायावनो नुनो मोननाय बायदि जोबोर मोजांनि बाथ्रा। बेनिफ्राय बेनि सेमि फाइनाला गुवाहाटीयाव मोनसे थानो हागौ, बेनिफ्राय बेनि फाइनाला कलकाता, जोंनियाव फाइनाल जानाय नङा आं मोनथिनायाव आरो कलकातासो फाइनाला। बे खेलाया अल इन्डिया जेरावबो जायो, गोबां टीम दं। दुरान्ड कापखौ गेलेनो थाखाय गोबां टीम दं इन्डियानि। बेनिफ्राय दा गासैबो मिथिखागौ ससियेल मिडियायाव सासे गिदिर मानसिनिया माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला माबायदि जायो। दाखालि बावै नोंसोरो नुनो मोनदों खोमा दालाइ लामा, गासैबो मिथिगौ ना? सासे उन्दै गथ' फिसाया दालाइ लामाखौ खुदुमनो होनना बुंदोंमोन नामा? बेवहाय दालाइ लामाया मा सालाइखौ बरननानै होदों। बे बेसेबां गिदिर निउस जालांदों। बारे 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 निउसाव जोबनोनो थाखाय बे दालाइ लामानि सालाइ बरनना होनाया, गथ' फिसाखाय बे सालाइ बरनना होदोंमोन। बेनिफ्राय दा मा जोंनि गेजेरावबो जोबोर गिदिर माबा मोनसे जोङो ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नुनो मोनदों दुरान्ड काप। बे दुरान्ड कापआव दा आं बेखौनो बुंगोन, जोंनि गेजेरावबो आं 4-5 सिख्लाफोर फेसबुकाव इउटुबाव नुबाय आं। नै ब्रेनाव माने सोलायनाय गैया, सेन्स गैया। सोरबा माबा मोनसे बुङो, बे बुंनायखौनो डाइरेक्ट बुंना होयो। बे गाज्रि लिरबाबो बेखौनो बुंना होयो। नै ब्रेनाव माने सोलायनायानो गैया। बेखौ बुंबा मा जागोन, बिसोर बेफोरबायदि लिरदो, बेखौ बुंबा मा जागोन, जेबो सोलायनाय गैया, डाइरेक्ट बुङो। सासेथ' जोबोर गिदिर इउटुबार, भुलानो बेसेबांबा बार जाबाय, जेबो सोलायनाय गैया। बेनिफ्राय दावराव जायोब्ला माबा मोनसे बुंफिनोब्ला बुंग्राफोरा जोबोर गाज्रि जासिगोन। बेनिखायनो आं बुंदो नै ब्रेनाव जों सोलायनाय लानांगौ। खोनासं, जों जेब्ला फुटबल गेलेयो, जों नै ब्रेनखौ ओरैबायदि सेकेन्डआवनो सोलायनो गोनां जायो। साननायखौ सेन्स खालामनो गोनां जायो। बला ओरै फैदो, बेखौ आं मा खालामगोन, हेड होनानै लोगोनो हरगोन ना ओरैनो डाइरेक्ट हेड होगोन, ना आं बे बलखौ बिखायाव रिसिभ खालामगोन ना बे बलखौ आं आथिङाव रिसिभ खालामगोन, आथिङाव रिसिभ खालामनानै आं बे बलखौ सोरखौबा 2-3खौ दानगोन ना आं पास होगोन। ओरैबायदि सेन्स खालामनो गोनां जायो जोंनि साननायखौ, ओरैबायदि सोलायनो गोनां जायो जोंनि साननायखौ। जायफोरा ब्रेनखौ बे साननायखौ सोलायालासिनो धाव गेलेयो, बेयावनो खेलाया गाज्रि जायो। आरो बै ब्रेनखौ सेन्स खालामालासिनो सोलायालासिनो जेरै मेरै गेलेनायनियानोथ' खेलाया गाज्रि जायो। जायनि ब्रेना ओरैबायदि फास्ट, बल फैदों लादों सोरनोबा होदों, सेन्स सोलाय गेलेदों, ब्रेनखौ सेन्स खालामदों, बोरै रिसिभ खालामनांगौ, फाफ्लिजों, बिखुंजों, आथिंजों, जायखिजाया नंना नङा, जेरैखि जाया बलखौ रिसिभ खालामनांगौ, गेलेनांगौ, सेन्स नांगौ जोंनो, सेन्स सोलायनाय। जों बेफोरबायदिबो नै ब्रेनखौ जों सोलायै मानसिनो जों नुनो मोनो ससियेल मिडियानि गेजेराव। दा जोंनि गेजेराव जोबोर गिदिर भिडिअ भाइरेल जादों सासे गिदिर मानसिनि। दा बैफोरबायदि जोङो इउटुबाव बा टिभियाव जों नुनो मोनो गिदिर गिदिर प्रग्राम। बैफोर प्रग्रामफोरा माबायदि जायो मिथिबायना? सप्तासे आगोलनिफ्रायनो रिहार्सल जायो। बेवहाय गिदिर मानसिया फैनाय नङा रिहार्सलाव, नाथाय गुबुन मानसिखौनो बहायनानै रिहार्सल खालामनाय जायो, जाहाथे गोरोन्थि जायै बायदि। हाजार मानसि फैगोन नायनो बे प्रग्रामखौ, नाथाय बे प्रग्रामाव गोरोन्थि जायोब्ला बेसे मिनिगोन? गासैबो ससियेल मिडिया केमेरा हमजोबगोन, मबाइल हमजोबगोन बे प्रग्रामखौ नायनो थाखाय। नाथाय बेयाव गिदिर मानसिनिया भुल जायोब्ला, गोरोन्थि जायोब्ला रायजोफोरा मिनिगोन ना हाजार मानसिया। बेनिखायनो बैफोर प्रग्रामखौ रिहार्सल खालामनानै जों बै फाइनाल प्रग्रामखौसो जोङो टिभियाव इउटुबाव नुनो मोनो। जों रिहार्सलखौ जों मालाबाबो नुनो मोना। गोरोन्थि जायै बायदि
सप्तासे आगोलनिफ्रायनो रिहार्सल खालामनाय जायो। जेरै जों डान्स मोसानो थाङोब्ला प्रेक्टिस खालामो, स्टेज प्रग्राम खालामनो थाङोबा जों प्रेक्टिस खालामो, गोरोन्थि जायै बायदि। थिग बैफोरबायदिनो प्रग्रामफोरावबो रिहार्सल खालामो। माबायदि आर'नाइ सोगोन, मा बाथ्रा बुंगोन, सोर माबायदि फैगोन, सोर माबायदि थागोन, सोर माबायदि जिरायगोन, सोरनो जों मा होगोन, बेफोरखौ गासैखौबो रिहार्सल खालामो। बिनि उनावसो जोङो गिदिर गिदिर प्रग्राम बे फाइनालखौसो जोङो इउटुबाव बा जोङो टिभिफोराव नुनो मोनो। रिहार्सल खालामालासिनो मालाबाबो खालामा, रिहार्सल खालामग्रोथारो, एसेबाबो रिहार्सल खालामथारो। आं जोबोर नुबाय गिदिर गिदिर प्रग्राम रिहार्सल खालामनाय। मा होननानै बुंबावनो, सासे गिदिर मानसिनि मायबा मोनसे गोरोन्थि जाफ्लाङोबाथ' गोबां भाइरेल जाखागोन, नंना नङा? बेनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैला। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।